नानिबो थांगासिनो नै Hello guys, bye bye finally. इतना काला दिख रहा है बे? हाँ मेरे फोन पे ऐसे ही है नै जोङो गुवाहाटीनिफ्राय न'आव फैबाय थानायावनो मैदेर नुबोदोंमोन आरो मानसिफ्रा बुङो मैदेर नुबोबा मोजां होननानै ओमफ्राय नायनोसै मोजां नंगौना नङा होनदो ओमफ्राय नै आगै मनजखौ आङो मेथाइ बायनो हरदोंमोन आरो एसे गारियाव थांबा एसे जालांनो थानो लुगैना सना ओइ द खिरखि माबाया खेवना गेदा गेदा जल्दी से जल्दी Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आदि माबा फराव मानलायलायबाय Oh God, please no! No! Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो दायो अरां थांगासिनो आरो आङो मबाइल गिफ्ट होनो सानदों सानै मानसिनो स सोर सोर बिथांमोना बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मा खालामसै हा सुमु स्टार्ट खालामनोसै चलो मबाइला लाखांबाय लानानै टेम्पार आरो कभारखौ लगायखानो नागिरदों आरो जोङो दायो जोबथ'वाखै लानानै थांसै जल्दि जल्दि जि गरम ओमफ्राय दा 12टायावनो बन्द' ना दायो नै खैथा जाखानाय टाइमा खैथा जाखो थांसिगोन जल्दि जल्दिनो नै मबाइला लाबाय जोंनिया थांगासिनो दायो मामाया नायबायानो जोंहा नै मोजां ना इखौ जोंहा टुक्लु लानो होगोन माने बेखौनोथ' टुक्लु आरिलायदों आंनोसो बायनो होनलायलायदों मालाय आंनोसो बायनो होनलायदों फुटला थानायखौ ओइ आबालाहानो होनोसै आरो आब'लाहानि फिसालानो ओमफ्राय नैबेखौ आब'लाहानो माबा बाजैनो होबाय आरो नैबेखौ ना थानायखौ ना टुक्लु नैबेखौ टुक्लु ना 30 थाखा जाहैबाय आं आयौ ओरैबायसा गोलोमबाय फेन थानायावबो जि गरम ना जोङो स दायो जोंहा बाजैनो गिफ्टआ नैबेनो खेवनानै नायनो होदो माने जोंहा बाजैया फन दंखायोमोन आरो ओमफ्राय दाख्लैयो टुक्लुआ खोख्लैनानै पुरा डिसप्लेखौ हामा खालामना होबायनो ओमफ्राय बेस्रा दुखु जाबाय थादोंमोन ओंखायनो आं सानबाय मा बाराद्राय दामनि नङा आरो रेडमि मा सना आयो आयो हाय हाय
cứ ra rừng đồ chết rồi nó. Hay đâu không ạ? Thế cái này à bụi? Jungkur bisa. Mane temparbo ओमफ्राय coverबो लागाय खाना लाबोबाय आरो नै Cover abi. नोंथांमोनानो नुखाबाय Akhirnya itu. माबायदि मोनखो Thank you बाजै सना जाहारि गोदो आं उदालगुरियाव रुम भारा थायोबा आंनो फैसा होफैयोमोन खायसे आं हरनानै होदों नङाबा आं होआमोन मिथिबायना नङाबा आं होआमोन खामलाय होआमोन नङाबा गोदो आं उदालगुरियाव रुम भारा थाबोबाथाय आंनो फैसा होबाय थायोमोन सिरि सिरिनो मामादो थांबाथाय नङाबा होआमोन नै दायो दसे रेस्ट लानानै ड्रेस चेन्ज खालामबाय जि गरम आयु थानोनो हायाखै दा गरम ओमफ्राय दा जोंहा टुक्लुनथ' जोङो मबाइलखौ लाबोबाय ओमफ्राय दा मा होनो भिडिअ कल खालामगोन आरो इयाव फै भिडिअ कल खालामगोन आरो जोङो दा जोंहा टुक्लुनजों इदि फायबो मा नुवाखै खोमा माबा नालाय टुक्लुन नालाय मबाइला एले खामसै र' खोरो मबाइला इनुआ एले भिडिअ कल खालामहरनो नागिरदों दायो जोङो जामामानि सोरनाबा सरदो इ नङा दस' नङा नैसो नै भिडिअ कल खालामहरदो जामामानि स्क्रिनखौ नायलाय सेफायजोब्बाय टुक्लुआ गैला आरो सेस बरबाद खालामजोब्बाय दे खालि मबाइलल' दङ हेलौ सना होरोनो नायलाय मा खालामनो सना इस हा नैलाय आफिया देखायगोन नोंसानोलाय एलाय पुतला गोनां नुबाय एलाय खुसिया नुबायना लांफैदो सना मा बिसानाबो लांबाय न'आव बिदिनो टुक्लु लाहानियाबो एखे नोंसानियाबो एखे मोननैखौबो एखेसो बायखादों बाक्ला साक्ला बेलेग होखाबायनो बाक्ला साक्ला माबा मा होनो कभारबो होखाबाय कभार नुबाय हा थेंक इउ सो माच होनना बुंहर दे Thank you so much ada fanaनि मोजां खोनायाखै मोजाङै बुं गोसा बुं खामानि गैया साला फन खालामदों आंनो दसे खाम दासो ओंखाम संदों गासैबो बन्द गासैबो खालि फार्मासिया खुला जाहानि दखाननिया नै गासैबो बन्द नानि मा खोमायदोलै खोमाया हामा जानो नामा नोंनिया जुपा কি খবর কেমন আছো হ্যালো কেতিয়া আহিছিলি ক্ষমা হনমলে হ্যাঁ ভিডিও করছি আমি এই যে কেতিয়া আহিছিলি বুলি কোৱাটো কি কৈছিলে পাহৰি গলো মই কেতিয়া আহিছিলা এইটো কেনেকুৱা কয় হা কখন আইছিল আমি জানি একদম শর্মারে মশলা বাঙালি হয় আমার এটা বাঙালি কইটা পারস না কখন আইছিল আমি জানি फैदो बिमा फैदो हाय टुकुलु नै जोङो न'आव माबायसा थायो बेबायदिनो थांगासिनो आरो पुरा सान्दुंथार जि गेलेले जादो गारिया मोनसे मोननै खारदो दस' जा मामायानो जों माबायसा न'आव जेरैबायदि दङ बेबायदिनो थांबाय थादों माने बारा गोजान नङाना जों थांगोन आब'लाहानि न'आ जा गुमैखौ लोगो मोनबाय नै गुमैजों थांफानो मोनसिगोन गारि गाखोबाय थाबायनो दुखिया मानसिथ' गारि गैया दे सना गाखोदो मा थांनाय नोंलाय दिनै नुदायो लोमजानानै बोरैबा रानथिं जालायलायबाय इमान हेन्डसाम मानसियानो मा थांनाय ओइलाय नोंबो थांफानो हासिगोन माथो सा मामाया जोंहा टुक्लुनो मेथाइ लादों नै दाख्लै सैमा अरजानाया नै जायगाया मोनफैलायबाय
सिगांनि दिनै माबायाव फैबाय बेयावनो होसोनायखो आयौ जि मोजां मोनदो सान्दुंदो इखो गोजा थांना मोनदोंमोनलाय गोजा जादोंहाय लामायसो गायबाय ओइनो खोथिया नङा आपेल खावलायबाय सान्दो बा थालिर जालाय नुदोंना बोरमाया आं दिनै मा सेन्देल गानबोदों नायलाय मिनिनानै थैगोनसो बाबानि सेन्देलसो गानबोदों आङो आयु बोर माबा जालाय सना स' दङना आङो ओइ सैमा अरजानाय भिडिअ'आवहाय नोंथांमोननो दिन्थिदोंमोन जे आं खुमब्राखौ भलखौ दांबाथाय गिदिर जायो होननाया जामारदो आं फिसायाव दांना थांनाया आं हायोबा भिडिअ'खौ सिगांनि भिडिअ'खौबो होफागोन मैगं बागानाव खुमब्रा थाइबाय थाइब्रा खुमब्रा थायदो खुमब्रा आं दांबाय नालाय आं बैसा लोदो लोदो जासिगोन आं दांबाय नालाय इ खुमब्राया बेसेबां गिदिर जासिगोन एबारे बेखौ बाङाय दांना होनो र' नै नुदोंना आं दांना थांनाय खुरमायानो माबा आं दांना थांनाय खुमब्राया जि गिदिर गिदिर जादों नैलाय आरो बिराद दंबावोमोननो मेरला नोंथांमोना जुदि खुमब्राखौ गिदिर गिदिर जानो लुबैला आंखौ लेंहर ओमफ्राय दाउदो अनलादो बा दाउदो सबायदो जाहोहरनानै दांनो थांगोन ओमफ्राय खुमब्रा फिसा फिसा थायनायखौ जों दांबोगोन आरो होमबाना बिदि गिदिर गिदिर जागोन बिराद गरम नै जों दा बाहेरायाव सुना दङ आरो ओमफ्राय जोंहा टुकलुआ अनलाइन क्लास जाबाय थानानै फनानो माबा डिसप्लेया बोरैबा जाबाय आरो बेखायनो आङो मबाइल गिफ्ट आदै आंखौ फन खालामना खालि बिदिल' बुङो आदै आंनो मबाइल माला बायना होगोन ओमफ्राय बेनो मा मबाइल नांगौ होननायमोनलाय वान प्लास मबाइल नांगौ वान प्लास मबाइला बेसे दाम लायो मिथियो 50,000 बोरै मिथियो बायो जेनेबा वान प्लासनि दामखौ माहा नायनाय नोंलाय माहा नायनाय माहा बेलेगावलाय सोर खिथानाय नोंलाय वान प्लासखौलाय मबाइलाव नायो आइफनखौ नाङा आइफन नाङा वान प्लाससो नैलाय नै वान प्लासआ No! God, please, no! No! इनो वान प्लासआ इ वान प्लास नङा ओमफ्राय इ मा मबाइल देलाय बुंलाय इ मा मबाइल दे इखानथ' मा मबाइल दे फराय नैलाय इयावहा फराय बा सासेयाथ' नायलाय मबाइला गंनै मबाइलखौ देखाना हो मबाइला गंनै हनै इनिया बाबा दे नायदो बबे मानसिया ओमफ्राय आंखौ थेंक इउबो होनला आरो हा थेंक इउ आदै खुलुमबायो मोजां फराय दे देनां गोदोर जाबा साख्रि मोनबा आंखौ नायगोन ना नाया कार बायना होदे आंनो देनाङो बुंना हो केमेरा नायनानै आं देनां गोदोर जानानै साख्रि मोनबाथाय आदैनो कार बायना होगोन होननानै आदै नों साख्रि मोनबा आदैनो कार बायना होगोन आरो मा बायना होगोन बुंबो आरो माबा गस्ला मेकआप खालामनाय बुस्थुफोर बायना होआ बायना होगोन नोंसा आदैया माथो मेकआपखौनो खामानो आङो माथो आइया गोजा गोजा लासोयो माहाले आंलाय मेकआपखौनो फोनफेरा ओमफ्राय इयावलाय लिपस्टिक पाउडारफोरखौनो लास्राया आङो न' देलायथारा न' आङो ओरैनो साइजखा न' अ जाबालाय देखायलायगौ जोंखौ भिडिअ लाबाय थादों इदि देखायदो दायो बिराद गरम दायो जों एसे बारिथिंसो ज'हैनोसै आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बुंदो थेंक इउ स' माच स्टाइल नोंनियालाय मा स्टाइल बियो गोरा आंखौसो भिडिअ लासोदो